Kanke cingtam nogba nog ni borok no nog no nosto khayo amai ke wansuk mer butongi mano abon bagai bubagrana hamja khamane tamba nung bubagrani samuna sa hamjak de bubagrana ta hamjak de bubagrani samuna hamjak ke chini bothai thaine bele na engkai nung bubagrana simi hamjak ba bai bubagrani no khangse no play ana ke hamjak ba pau thane bele engkai bubagrani samuna to joto nogo bubagrani kok joto khnaw bubagrani samung bubaga krifana bini samung tong thanai abase bele ei abase kubai hamjak engkai no bubagrana hamjago bubagra thiasa bubagra lage tongai tam khane ban हाइनो हाइ त्रिपुरा न्यूज 8 भारत चैनल बाय करंगै थनाय खाफांटा हुटाय बुहुसं आसंनाव न कक रिजाक दंगो त्रिपुरा हास्तेने करं करं थाइथाय गामि आमजेरगो मुंगनां सिकरं नुकनाय सिनाय ताय थंरं हापार गोबांमा अबाहाकेनो दाल बिदाल मांफ्लिरक नरकनि बसकांगो जों तुबै फुंगान बागै कक रिजाक बा अबाहाकेनो जों तिनि अजरा फायसखैजाक साल कायसा जरावो o thungrang haparo tiprasa eba kheba thansa ni mariwo tiprasa rok ni bagai samung tangna hinai sal kaisa jora sung nukmani tini oba haikeno sung norok ni buskango no kok rijakba sung tini judaku khalai o mangple tuwi phainan nangkha ke sung saiman lainai tai silainai norok sung bai krangi tongli sal kaisa jorawo nang to tiprasa rok ni ngai samung tangna ni hinai thansa ni maribo thangmani sung nukha lai thangnai sal kisa bisik kisah sekarang rogo, baksa banana sini ya apa namanya mangkana, tapi baksa bas sini wo, puilan ini sini mungkin kisah lukurok mas heknari. Ano baksa to sini ya, sini orang 48 korom cerani, borok to bebak na sini bayne kakayo, anbu muka koren doriang, monu nino, agen sini tuk tak dafani bagi panongka. Jatin bagai penong kaje, buni loge rupro, zaman sak khayuta. Tabuk ni tongmani onjarawo, bawa haike tong, bawa haike sa kicha pula dara. Tabu to kaham na tongo, nekai kaham bun sugui meya, hamya bun ni meya, abo to sungsani niyom. Agi pula ya rasniti go ya April mane 2008 ni simi. Afro Congress खायो Congress खायमाने उलो कचारा चाकरीमान थांसौका 10,330 मुं थांजाक जतनो सायमाननाय खाय 5 बोसोर गेप गै चाकरी थांमाने उलो हाके हायनहाय आगेन सिमी खायमानिबा राजनीतिक याप्रे रिपिका राजनीतिक नो याप्रे देवा आपलो तिप्रामा थारा आछयाखो ते कैसा बरम बना जों साल कैसा जे जरो इ हानि बुबुग्रा पाइथा बुबुग्रा राजा जे जरावो कांग्रेस हाफारो बकरंगै हिमितंग आ जरावो जों मुखा एमनकनो न साल कैसा जराव नों बो बार जाव जानि कैसा नों इलेक्शन जों मारिबो कपलाय अंगै बो मेंबर दाना चेयरमैन ऑफ हाइबंखा आबुन यागला हाइन हाय तिप्रा मोथा बुबुग्रा कांग्रेस याकरे तिप्रा मोथा संसमन यागलो जों बरक बायबनखा कसारनो न किसा नोकिया मांफ्लि रक ngै तंगमानि तांगै नबा असुकै तंगना नांखाबो लकिचा Nogo achugui tungya, hai pano abo nini joto side no bujiwui, actually chung jara nationalist minded do phana hamjak nai ro, wansugui rajniti khaimani alada, engka hai no rajniti no khainai ni wansugui rajniti khainai ro alada, ka aro ang duita ani mate kai kaini rajnitik ni wansugui rajnitik khaimani nukjagota an kognang sasino rajnitik ambo khainang khaimano mane tai kaisa poinoti bo ang wansugui khaimani khake ব্যক্তিগত ni bagiya dologoto rajniti party mane group dol o dol ni mote o dol ni je dabi dawa man thai sok thai ro borok ni দলগত ভাবে যতনি বাগে মান থাই আমনাস নাহারে রাজনীতি খাইমানি বা ওকে ব্যক্তিগতনি নাহারে রাজনীতি খাইমানি খা আলাদা ওকে তাবো তো বর্তমানো নিংসংখা আচুগই দङ আচুগিয়া তাওবো নাংমানি জরাও जों নখরে খাইনো दङ ওকে তাই কাইসা ওকে ব্যক্তিগতনি বাগে ওয়ানসুগই যারা
राजनीति खालायनाय रं बर फात साखाय मा थानानैबो चान्स दङ याखै या करनानैबो चान्स दङ याखैबो अन्य जायगा सै थानानै आमहाय राजनीति स्लायनायनि चान्सबो दङ याखा बिन्न खुंबायना फान चान्स दङ जे आं राजनीति खायनो चा सिनाय ने जे वान सुकनाय रता ओंखा आनि वान सुक मोनखायसे राजनीति खायनाय किन्तु चा मंगला आं जुगालै सामखायनो मा जानाय ओंखाय जरा चा मंबा राजनीतिनि बिसिंगा चानान नांनाय ने वान सुक राजनीति खायनाय रं खांके अब बिस्ति किया ओंखाय आं खामतिया आन्नो खुंचलेनानै आन्नो खुंगो बसाबति पलगनानै खर्च पार्टी बे जे नांमानि नो खुंगो सामगो फनांनानै रांखौ पैसा आजिनानै आबरत राजनीतिक बादेनि निजेनि सामनो माखायने अ निजेनि नो खुंनो चलिनानै बागे हयतो आं नुगजागिया नै बाक्सा बर नुगजाया नै फनो सिङिबानो किन्तु दङ आं दलनो ताबो जे नांमानि जागा मिटिं रो थाङो ओंखाय आंखाय यां तफनो नो खुंचालंनानै नांमानि बा निजेनि सामनो बिसि माखायता आं बागे ताबुकनि तंमानि इंजराव ताबुकनि सिचुएशन थंरं हापानि सिनारियो रकले निनि व्यक्तिगत बब हाइके नुहुरितं बर्तमान जिता राजनीतिक सिनारियो राजनीतिक नि जे परिस्थिति सिचुएशन अब तो जों जतन सायमानलाय दङ सालब्रुम ब्रुम न जों ससियेल मिडिया ताव जार जार नियागो मोबाइल दङ आमबागे जरा जरा मासाव कायसे कायसे ताम खबर सा आनसिंगा के जे मोबाइल दङ माने आबो नि मासाव दा अब हाय ताबो बर्तमान तो त्रिपुरा राज्यनि राजनीति रो हारि नायखांके चिनि त्रिपुरा मथा ताई बीजेपी एलायंस दङ ओंखाय 20 कांगो तामंग आबो तो सायमिया चिनि मानथाय जे चिनि त्रिपुरा एग्रीमेंट खालायमारो आबरो ताबो इमप्लिमेंट उंया हायफाना जों खामालगनाय आंखा खायो जों खालगै नासिङै जों कथां तंसानि अ दाबिना मायाफाना जों थिमानो उला चिनि बसाबति रो मानिदे मानो आमायके ताई नेतृत्व जों संसावै जारा चिनि सिनियर रो संसावै क्लांनानि जों नांगौ ओंखाय दाबो जे बर्तमान अनेक जायगा थांलाय फैलाय पार्टी रो सिलायलायो आबरो कुनो मेटारिया अब इलेक्शन मुभमेन्ट अंगिनो मानो बाक्सा थाइसे आं सामा हाय राजनीतिक बैना चा सिनाय हिनजे वान सुकनाय रो बरो अब स्वाभाविक yang उंनाय ओंखाय जरा आं राजनीतिक तो आं विशेष खाय जों जरा नेशनलिस्ट माइंडेड जा आंचलिक खायनाय रो जों निजे चानान नो वान सुकि मैया आबो दिननि दफानि जे मानथाय सकथाय आबरो बागैसि बिसि मान सुक आं बागै जरा थांगो फायो अंनाय रं खांखाय आबो कक बाय सानान के बेबा नकलायनो ताबो जेता आं कक बाय साइ दङ अब बेलायनो कलाय किन्तु वास्तव जेता सामगो फनांनानै इमप्लिमेंट खालायनानै अब बेलायखनो कुतुक ओंखाय जरा आबनो दैज सैजर मै इमप्लिमेंट खालायनानै खालगै साक सैमैया खायसुगि मैया रं खाके तो yang के थानाय आबरनो खाबायना करे आंखा खायो आगे लाइबु मारना चिनि उक्रादम बिसिंथि चिं खबो खना खानो नुखा चिं एडीसी 6 शेड्यूल एरिया जमान मारो अब चिनि सिगां तांगि थानाय राव पुरा निजेनि यागो तंमानि चाथाय आबरनो पॉइंट या करे जेमन चाकरी या करे दफानि बागै खाब्रमै आफरो गाड़ी गुरा करे निनि साउथ बाय नॉर्थ जागा जागा बहगरी खावै बारो याकुं मै हिमै दफानि बागै नि सामुं तांगै क्लांमानै आबम बागै आब बतायनो तिनि जों एडीसी नै कुं चुगलायै एडीसी नति जों तंलाय मानो आम बागै आबाय खैनो ताई बरो कुनो आजिमानि बकरे सागनि बागै ताबो बरो नो कुं थांनाय दि ना बिल्डिं दङ ना तामो दङ एर बरो कुनो जागा सेया जागा कायसाव दं आबरंखा पिउर नेशनलिज्म जे नेशनलिस्ट माइंडेड निजेन दफाना हामजाकनाय र आमायका सामुं तांनाय चिन दल बुनांगु तबो दङ ताबो दंबायो ओंखाय बरनो ना हारिना जों खालगै मा दंनायथा एके सादा सुमुं थंरं हाफरतो थांगो फायो सलायलायो गुबुन बदल थांगो आबो तो कतालको गया बिसि गुरुम थांगो फायो बहाय फियाबा लाइथांनाय बबगरानि संसजाक त्रिपुरा मथा जे जरा 2023 ओ बिसिवो एमएलए कैंडिडेट चंगमानिक जरावो बाक्सा लुकरक हयतो ननो ताबुक साइमान नाय आ जरावो कैंडिडेट जखन चंफुरो नों बिरोधी खलायबो बासामानि हायपनो निन थानि आजरा केबें मुलक बुसुक फैगाबो साना थांगा हमपानो बाक्सा नरकनि अबदलनि न दुरा दुदा थंरं बदलो थांबायका
nang hai pan tabuk sangjara tei obo bograni songjak tipra motha party no nang tabuk butongo ni nang sawi knarika bahke tongmani klaikha tei lukurok je thangnai borok haike nang thanglia tini sangjara tei nang tabuk oro no tongwi tongho amon kicha sai knarika nadi राजनीतिक सुदुया जेको सामं खायनानै थांखांखाय नों संसारनो खंखायचा मानबो हायनो जेकुनो नों गरिस्ति खायचा मानोंथों बेबसा खायचा मानोंथों आरो गुरु नांगौ फोरोंनाय बरक नांगौ ओंखाय आं साकनो तरजागे कक सामानि या आं सबो सोलोंखा गोबां मा जेमन बिके सार चिनि ताबो प्रेजेन्टलि चिन्तिप्रा मथानि प्रेसिडेन्ट बरं गोनां बिजय कुमार रांखल सार बरबाय आं सब समय फोरोंगौ ताइ चिनि अरो ताइबो सिनियर लिडार दङ बरबाय आं फोरोंगौ आं जे जागाव आगे कांग्रेस राजनीतिक दल खाय दंफ्रो सोलोंनानै कायसा मुचुं मा दङ आन्थानि आं बायको उक्रारन कक मा खनाव जारा सोलोंनानै मुचुं नाय खाके बिनि सिनियर उक्रारन कक खनाय मा दङ ओंखायनो आमा इखानो आं अनेक सोलोंखा सोलोङै आं किसा वानसगै ताबो आनि बुजि माखा हाय आं थानाय विधानसभा इलेक्शन आं कैंडिडेट उनको खायगा अलरेडी स्क्रुटिनी रंबायना आं कैंडिडेट डिक्लेयर जाखा ओंखाय आ कैंडिडेट रियानि सिगां चिनि सीनियर मोस्ट नेशनलिस्ट टॉप लीडर बना थांगे आं जुक्ति सिंखा खै बना सावो नों आमाहायखै जदि रिनानि क्षमता दङ ओंखाय निर्दल हिसाबै निनि दलनि साकानि हइते जेता साख्लायजाक मान मानियावै बा निनि उक्लग दल दंफानो निनि उक्लग सपोर्टर दंफानो नों रिवै कैंडिडेट रिबाय माने बाचाबाय माने उल ति सानानि जदि नांखांखाय आबो नों साहस दंना नांनाय हिने आं फोरोंखाताबो ओंखाय रिया साने आं तो जतन थाने उक्रारन थाने आं जुक्तिनाव ताई पब्लिक जेतो दल बा दल नि थाने जुक्ति मानाव अब व्यक्तिगत केबो बुफानि सम्पत्ति या राजनीतिक अब व्यक्तिगत दल जता गने अब खा जराबो दल आन लगि तुम अब आं चिनि ताव वर्तमान एमएलए चिनि जतन साई काहाम सामुं तांनाय वानसुकनाय एमएलए चिनि बरमगना पल दांसु एक्टिभ एमएलए बिनि बिरुद्धिया चोंखा आंखा अब जे दलनि जे नीति किसा मिसा गमाने आबना फाइट खायना रेगनानि अब जतन अधिकार दङ दल दङैन किन्तु पाब्लिक आजरानि लगे जेहेतु दङ जे समय पाब्लिक ताइसा उइन जदि चिन्ता खायथा के नों आरोबो नों साहस दङ नानि जे पाब्लिक लगे नों मारे फ्रेनाय त्रिपुरा राज्यनि टप लिडार बाना सामान दङ नों आबादावबो साहस मा दङ हिन जेबो फोरोंमाने आराम मित दङ ओंखाय कारण दल लंखा जनगणनि उपर दल लंखा निनि सपोर्टर नि उपर के सपोर्टर जे वानसुक आबनो तिने जरा जरा स्टेप मालानाय निनि काहाम जिनि जोंहा के सपोर्टर निनि लगेनो तंनाय अनेक समय नों कासले खांखाय सपोर्टर बियांताम डिसिजन ना बरक आबनो ति गमा खै ठीक आमा हेकेनो आजराव दल डिसिजन खायका आनो बाचा दिनखा निर्दल बाचाखा दल ताइसा डिसिजन खायफिका इहि ताबो जों हाइसे खायलायसिनाय जेहेतु उंथांखा अब ताइंला खा जों हाइसे माखायसे खायका आमा हेकेनो साहस दङ हामनानैबो नों हामजे आं खांखे वालाय खांखे नों हामनानैबो साहस दङ नांगौ आव कक साखातानो नखौ खंसाबा अच्छा दादा आजराव निनि थाने केबिं मुं ताइ जोंजालक बब हाइके फायखाना आजराव आन्थानि मुंसा जोंजाल फाया कारण दल सानि लगे दङ ताम जोंजाल फेनेबो ना आं दल बायसि दङ के दल डिसिजन ना आबनो डिसिजन जों खायो आं मा खायो के दल नि लगे तमन बगे कुन अरो जोंजाल फाया नासलेले मा बु फाइलिया वाले मा बु फाया सुले फाया काहाम जेतांमोन खाबो बायलिया ताबुक सजरा ते खाबो बाया ताम खाबायनाय दङ दल लगे दङ ताम खाबायनाय के जेतां माने काहामनि बागे ओंखा के बाक्सा दङ ए कुनो काम करे राजनीति खायगाना थाइसे आं सामा अब चानन बगे विशेष खाय सामुंबो खायनान सिलौ अनि कुनो इनकाम करे राजनीति खाय दंमा चाव हिनजाव आनसोके फाट सके नखरै केमेरा बिसकां फाय नेतृत्व रि थानाय र आबारो टिकिया तांगै माले बरं थानि सोरमुं करे फोरोंजाक माने बरं थानि करे ओंखाय बरो वानसुक मानेबो रागि मैया आबो चरायनि सिमिं सिरों फायनान नांगौ ओंखाय जाराति के माने फाट सके फाय ओंखायबो ब हाइली एजुकेटेड ना नांनाय ब परासुना गोनां ना नांनाय परासुना गोनां खांखाय बयनि थानि नलेज एक्वार्ड खायमानो बयनि नलेज ना ब
आरो सोलोंनाय मानो बयनि थानि ओंखायनो परासुनाबो कम जाय फोरोंसिमै राजनीति बा दफानि बागै वानसुक माने आबो कम ओंखायनो आटकाजा फाय नखर फायनाय सिरिक फायनाय स्राब साके बिनो आबो कमाय थानाय निनि पाथर साकाव हलं साकाव साम मासै माहाय साल दं आंके बथै प्राय थानाय आमाय ता आंके द राजनीति को आगेन सिमी सिरंजाक ओकरा अन्थनि सिरंजाक आंके बरति कि मानो निनि कगनर गई आता baksa baksa in bubograni songsajak tipra motha o bodolo khakla buoi chiri khogoi mokol mukti sokoroi kobangma lukurokno emotional phanangai in bodol se tipra sano mathanai do phano mathanai phioknai jingjalni kagrenai hinai kobangma lukurokno bukhao asken habriwoi 5 bosor bisi bakayani yagulo bo kobangma ro obhaikena nokori thanga baksa baksa lukurok bonono na hare tongmani good leaders bini bisingtinyo फियक जाक्सिनाय बनो तुजुलनाय काहाम हनै सामानि आगुलबो ताबुं नरंनि तिप्रा मथा बदल बिसिबा काया नि आगुलबो अब हाइके जारा सानाय रक बरक नखर कोगनि बदल थांका अब हाइके जारा टंक संथंनाय पाब्लिक लुकुरक बब हाइके पुइतुसा सिनाय ताय बब हाइ लीडर्स रक संसानाय नांखा बब हाइके बुसिसिनाय टंक सं लुकुरक बब हाइ बरक न तिसाना नांसिनाय आबुनो तै किसा आं मेडिया नि बिसदि नरंनि बिसदि कचाना मुसंग लुकुरक न नायदि गोबांमा बरक गोबांमा वानसुक बुंतंगो गणतंत्र देशो जान जानि अधिकार आबनो तै जान जान सामुं तांलाय खांखे जों आबनो माना खायनान बुचिनथानि फान करि थांगो जराव कारण गणतंत्र अधिकारी तनमानिबा हायफोना कखायसि द फानो ताबोचिनि तिप्रा मथानि बुबाग्रानो हामजागनाय आं अरो कायसा कक सानामु जोंगु बाक्सा बरो चाजे फमनो आं बुबाग्रानो हामजागु मै पाइया तांगा आं बुबाग्रानो हामजागनाय दा आरो तो रिजन तो नांनाय बुबाग्रानो हामजाग मानि रिजन आबन उक्लगो तांगि तां बुबाग्रानो हामजाखा आबन रिजन न पहिला मानाय हाबनाय ब्लेना ओंखा आं बुबाग्रानो ताबो हामजागो ओ सीपीएम पार्टी थांगो बुबाग्रानो हामजागो ओ बीजेपी थांगो बा बुबाग्रानो हामजागो आबो हामजाग मुंखौ होयाब्ला आबो तो बिन चेहरा बिनि सम्पतिनो हामजाग मानिसि बुबाग्रानो बिनि चेहरा न आंनाया बिनि सम्पतिनो आंना हारिया आं बुबाग्रानो हामजाग मानखा बिनि सामुनो सा हामजागो ओंखाके बुबाग्रानो सामुनो हामजागै तंग हाके आ बरक अ जागानि कुतुल सिमाया तिप्रा मथानि कुतुल सिमायाबो ओंखाय बुबाग्रानो चेहरानो सिमे हामजाखे ब कुतुल थानाय जरा बुबाग्रानो चेहरा बुबाग्रानो सम्पतिनो हामजागनाय जे आं द फाना बुबाग्रानो सामुनो हामजागलिया ओंखाय ब बाइके टिकेनाय आं बागै आबर अंखा कुबुय द फाना हामजागनाया गोबां मा माहाय किचिनि त्रिपुरा रायजो नेतृत्व नुजागै दङ आबार नायनाय खांखे चिंताम नोगबा नोगनि बरकनो नोगनो नष्ट खायो आमायखे वानसुकनाय बुतंगि मानो आवन बागै बुबाग्रानो हामजा खामाने तामबा नों बुबाग्रानि सामुनो सा हामजाग दे बुबाग्रानो ता हामजाग दे बुबाग्रानि सामुनो हामजाखेसि नि बथाय थायने ब्लेना ओंखाय नों बुबाग्रानो सिमे हामजाग बाय बुबाग्रानि मोखांसे नुफ्लायान थाखाय हामजाग बावथाने ब्ले ओंखाय बुबाग्रानि सामुनो त जत नगु बुबाग्रानि कक जत खनाव बुबाग्रानि सामुं बुबाग्रा करिफानो बिनि सामुं तंग थानाय आबोसे ब्ले ए आबोसे कुबै हामजाग ओंखायनो बुबाग्रानो हामजागो बुबाग्रा थियासा बुबाग्रा लगे तंगे ताम खायने बा जदे दफाना हामजागो होनबा सावा दफानि सामुं खायो नों जे सामुं खायमाने बथायसे लगे लगे मानना मुचुङो आबं खांखे बतिकि मै ओंखाय ताबोचिनि अर आमदिखन थानाय दङ ब जेता बुमंकाइले सालिया आंबो जे थाताबो बर्तमान तो चर्चा आबनो ती बेलायखने उंगि दङ आबनो चिनि जों तो एकलगे आगेन सिमिं तंग माने एकलगे न सामुं खायले माने आं कचारो चाकरी माने गेप माने परो तैसा या प्रेरिखा आरो लं ट्राइबेलिओ गोबांमा उंखौ खायमाने अर चिनि सालका क्लाबनि बवदान दङ दिन मासा सिनाय सालका क्लाबनि अबदान दङ ताइ अ सालका क्लाबनि उक्लागो कोय एकजन इन्टेलेक्चुअल बरक दङ जोंनो फोरोंनाय जोंनो सानाय आमा इन्टेलेक्चुअल बरक दङ बरन बिसिंति सिचिं अर आस्ते आस्ते खायमाने ओंखाय जों एक समय नेतृत्व किसा अभाब चिनो अर ओंखाय जारा किसा सिनाय रोंनाय रं खांखे बा चाकरी मान थांबायखा आं निजेरबो आफोरो चाकरी मान थाङा खांखे चाकरी मान थांमाने उलं खांखे नेतृत्व करे ओंखाय जों फायदि कायसा नेतृत्व रतुगाना रां फैसा नांखे जों चालंलायानो जेतु जों चाकरी खायमाने बा गारि बारा गराबार जों चालंनाय नै जों रतुगै तिखलेखा तिखले माने उल खायना खायखा जे जों सामा एखनो खायमाने उलं खांखे आं
bubagra be bang tlang malai rika abo bui pau de thamai ga sia khumulongo je somoi CAB ni आंदोलन का pro bubagra congress tongo ang apro chakri se khayo chakri khai pano agen sim khaimani ba do koni bage ngka ke khumulong thangka ka pro tini ma sanai klayo chini borom nang jo joidani de Tripura chini Jadumohon Sorgiya Jadumohon ni bisajok abo joto siningja congress ni age tai bini bota borong banang Chakrapani Tripura chini gari o dawit langkha tlangai bubagra malai rikha jetu chung to netritwa rimalia chakri tongmani ba nung resibi naina rikha kaham na khaika khaimani kintu thaisi samahai bosirung a boro sirung thai jaga manja gena hoita ba sirungan bachesta khayana bini guru kore haina phap sakai nokhormani ba engkai je somoi bini dera puro a chini ukloga intellectual je borok tongnai rang boronang khobor nung a borok na kisa thangbu jogi gradi omo dera nai to khadol ya kha bo nije dera dol dera ya bo nije no nostongnai dol to kunu ya koto borok kre phano dol ang hai borok kre ki dol tongya deba tongnai swabhik tongnai engka mai kana ang bono borok rohori pen to bujau rika কিন্তু বড় আনো রেসপন্স রেখা যে ইন্টেলেকচুয়াল বড় যে পাথমা বড় সাও নিয়ালে আমো কচারা চিংরা বুলবুল মাংসে কোনো সিরিয়াসনেস করে সাও কোনো খাইনা করে ओंखाय आं तो चराय हिसाबै फोरोंनानै आन्थान खोमाता करे सिफानो कायसा लेभेल नायो देबा बर' कायसानो फोरोंनानै थांगा ओंखाय फात साखो नखरे बिनि वान सम मोनसे सेन्ट्रेल लेभेल लं थांखा सेन्ट्रेल लेभेल नि वान सक दंखा ओंखाय यां क्वालिटी के हयतो अभाब ना कोनो जागा लिडारशिप नि क्वालिटी आ जागार अभाब दंखना दल जखन डिसिसन नावो bini muchungte khaina muchungo bini muchungte ya usekambo kisa media oloka BJP bai Tripura mathana alliance khlaina muchung ya hinbo srai saka bo khlaina muchung ya bo onek bubagran thangsaika hito bubagra bin ko khnali ana abon dukhoi to ambage to bosakna ओंखाय आसुक कुचुक लेभेल थांगे वान सुगै बुबाग्रा बिनि को खनालि आना जराव ताइ बुइनि को खना खना आबारो दुखों खना ओंखाय आनि राजनीति किसा जुदा निवा ब सामानि आव दं सराय आबो जुदा न थाइ आं सामानि बिनि राजनीति जुदा बोलते तांबा जों बिनि जेता वान सुक मानि ओंखा जे सामुं तांमानि आं बथाय माना नंनाय नि बिनि वान सुक मानि तंनाय आउन बागै ब दल जेतु बिन बथाय मालियाना दल या कारखा ओंखाय ताइ जागा थाङै दे आन सामुंनि बथाय दे मानो आबो तखना राजनीति के बले खबा तै रखै नों काहामखै तंगाखै नों रखलाय रहनानै ओंखाय बनिजेबो ब तंमानि काहाम जोंबो काहाम न ओंखाय बिन तंमबो काहाम तंगाखै बा दल सब टाउन खैनै बाबो न टाउन रखलायनै ताइ गायसा आता अर सुमं ताबो बर्तमानो BJP IPFT Tripura मथा गायथाम बदल हालक मानजुलै हाफांनायखौलै दङ अ गायथाम बदलनि बिसिङाव हायना अ बदल गायसावनो थाङो Tripura मथानि BJP थाङो BJP नि Tripura मथा फायो IPFT थांलायो अम हायं दङ फेयांगो पार्टी हिंगांगे बिरोधी हालक मानजु सामुं तामान गायसा बदल न हंगाखै ताबो बबो हायखे कथालाय सामुं दा खलायलै मानो जेहेतु ताबो यांगिसो थाङोंखाय इलेक्शनआव ताबुनो अजराव आबोनो सुमुं गायसा नायदि नेशनल पार्टी खलायै दफानि कक सानि साइमानो किन्तु नों बिसिति गैया नाय दिनै साखाय खाना सिमिनानि अंगंनाय आं कांग्रेस जे समय खलाय दंफ्रो आनि एकदम चरायनि सिमिना आं जेता बुजि साइ फायमाने उलनो आं कायसा दफानि बागै सामुं ताङै मे फना बखाय वान सुक मानि दङ दफाना हानजाकमोन आं जखन कांग्रेस नि 48 करमसानि विधानसभा नि प्रेसिडेंट खा बुटा बुटी इंगै साबो इलेक्टेड बुटा बुटी इंगै आं प्रेसिडेंट माने उलो आं कायसा चिठी कबर बैसिका ओमफ्राय चिनि मनुनि न कायसा बयनि बसनि लिडारानो साका नों ताङै कबर बाय नों चिठिसि आं मिटिं रिमानि कबर बाय आं आफ्रो इतिहास तैरि खायना नैना आं वान सुक माने ता चिकन मिगन फाना आं बखाव इतिहास तैरि खायना दाबो तिनि मा साखा आं कबर चिठिसि सार आं बाना फात साके रेंगे हे या फैला बांला बे रेंगे साका नों ताङै कबर बैसि अमो त्रिपुरानि
अनि आं तागिन सिउ वान सुजा हंजाक नाय ने का बसा बसा कलि खाता फर आं गिस दल नाने उत्तर नाने बेलायखन मुचुं का बन साका तांगे अज त बुजिया खानथन फाइता आं बुजिदिन नाय आनसाइबो नेता साफरु नेता गटरसिम ओंखाय आं बनो कायसा प्रश्न खलायका अमो कायसा त्रिपुरानि ऑफिशियल लैंग्वेज बरसो निने इंग्लिश ले त्रिपुरानि ऑफिशियल लैंग्वेज या बांग्ला बे कब्रसि त्रिपुरानि ऑफिशियल लैंग्वेज ओंखाय आफरो आं मेंबर बो खायदों मानिबा कांग्रेसनि वाइस चेयरमैन ओंखाय ब्लॉग थांग साइडि नों जदि अबनो प्रतिबाद खायमा नों हांखाय ब्लॉग थांग साइडि लं ट्राइबेलनि जे चेयरमैन तंनाय र कयजन इंग्लिश मान मनोसो आं मानो आंले इंग्लिश मीडियम स्टूडेंट है मनोसो आंले मानो तांगे प्रत्येकटा वार्ड कदार खायमानि प्रत्येकटा चिठी जेता ब्लॉग कार्यकरी माने आबरो इनि वार्ड कदार सेंसुं ऑर्डर हिंदी सेंसुं मेमो हिंदी जतो बेबाक से इंग्लिश बे सिजाक आबनो बांग्ला बे सिदिन सर कब्रो बया बांग्ला बे सिदिन हिंदी थाम प्रतिबाद खायदि चिनि चेयरमैन भाइके बुजिने बाबनो ने सेक्रेटारी से बुझी फानानि चेयरमैन तो बुझी ग्लब बुसिले परासुना तो चिन चेयरमैन हाजरा दो दाबो बो ओंखाय आबा हेन सावै आं बै मावालायका आप्रो बानो हाया आप्रो के बरो तो श्राप साइ के साफन श्राप सा खालान दो ए आबर हायके माव ओंखाय हाजरा बा सब संग चिन बिके सारबे आं जुगाजुग तो आं आ कगनो बिके सारनो कमप्लेन खायका साराम ताम ते हिनजागो अथस आं कांग्रेस खाय आं कांग्रेस कमप्लेन खाय जे कुनो जराफानो नों बने साजेसन बिनि कक रुटिनावै चलि तो अच्छा दादा पैथागो जेहेतु नों ताबुक बर्तमानो त्रिपुरा मथावनो कर्मी तंखो ताबुक अजरावले निनि बारजा बो पोजिशन दं नजी तीन चिनि त्रिपुरा मथाव ताबो आपातत डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट सिमि संजाखो अब अनेक किसु अब सिटिति फने जों साइमेया अनेक किसु दलनि मेटारनो जों बेबा खुलगि जों सानान कगिया दल जेता डिसिसन मानि दल जेता डिसिसन नायमे मानि अब बेबा किन्तु निनि दलनि बागै काहाम ताई निनी जे दलनि आइडियोलॉजी वानसुकमं आ वानसुकमंनि बो काहाम नाय ना खाखाय आबो दल आबो कमिटी जों फटाफट तांगे खायमाया बा हमो समो आबो ताबो चिनि वर्तमान चिनि प्रेसिडेंट दङ आ प्रेसिडेंट ओक्लगो चिनि ताव पुनांगो कमिटी आबो हायखो ऑफिशियली चंनु याखो ओंखाय कायसा जागा खायखे त जस जागा नमा खायनाय ओंखाय आरो इतबा मोनसासे काहामनि बागैनो वानसुकमं दंखना खायखांखे बा किसा दलनि बागै सामुं चारितलांनान बागै कठिन देउनो हामिया देउनो आबन बागै फनो ओंखाना ओंखा बरनो तो एक्चुअली द फानो हामजागै दल हामजागै तो ओंखा आबो उंथो उंयाथो आगे टाउन डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारी ताबो जथेस्ट आं बरम मानो जेगुन जागा थांफनो एटलिस्ट चिनि विधानसभाव थाइसि नो साका बिसि नुक जागिया एक्चुअली आं कैमेरा 20 काना आसिक थांया ताई अनेक बरक तो कैमेरा नो खांखायसे खाब्रमै 20 कांगै थाङो बय कष्ट खायै दलनि प्रोग्राम बेबा साजायै रां पैसा खर्च खायै साजायबे माने उनाव 20 कां थाङै एकदम कैमेरा फेसबुक लाइव खायनाय निनि कैमेरा न संबादिक न थाङै कौसं फायदि हिनै सानाय आमते नाय गोबां मा दं ओंखाय आं आमते माया हयतो बयानो नुगिया बुंनाय ओंखाय किन्तु जतसुक मान आं न खुनि सामुं मा खायनाय ताई दफानि बागै बोबाग्रानि लगे नि जे बोबाग्रानि जे सामुं आबनो बोबाग्रानि सामुं माने दफानि सामुं आबो खायनो दंगो खायनो थानाय भबिष्यतबो ओंखाय जदि आं अबनो खायलि आं खांखेबा आबानि बेपार किन्तु ताबसुक जरा लगिरिनो दंगो ताई नों अरनि सारा जदि कोन जागा लगिरिनानि खांखे आबनो रांनि वानसु खांखे जों थानाय के आबो परिष्कार आं चाना किले सलपाति खाय आं याखाय नों दफाना हामजागा खाबो रांनि तावान सुले आबले नों कसो खायनो मा चानाय त्रिपुरा सानिंगे कक सानाय गोबां लिडारफोर थाङो फायो बो हायके सिमनाय जों खानाय मांखा गाव हायके न जों नरनो कक रिडाक्ट दङ ताई गुबुननि जरारावबो जों अब हाय दाल बिदाल मांफ्ले ताई सिकरं थंकरं गोबां मा अब हाय आबनो कायबो जारा मासाया मानंया अब हाय रखनो जों नरनि बसखांगाव तुबै फायो आसुनंखा तिनिनि मांफ्ले ताई गुबुन जरा मालायलेन ननो बेलेखन हामबाय दादा हामबाय